सप्तानैसो दिनाव जिसुआ सिखांफिनदोंमोन, बेनिखाय जोङो देवबार दिनखौ इसोरखौ खुलुमनाय जायो। देवबार दिनखौ आद्रि दाखालाम। देवबार दिना जाबाय इसोरखौ खुलुमनायनि दिन। देवबार दिनखौ इसोरनि बाथ्रा सोलोंनायाव बेबहार खालामदो। आलाहारा दाखालाम। गिर्जा जनो बा बांसिन जानाङा। फुंनि गिर्जा, बेलासिनि गिर्जा, मोनावनि गिर्जा बे मोनथामावबो बाहागो ला। मानसिनि जिउआ संसाराव दान्दिसेनिल'। मानसिनि जिउआव बयनियावबो थैनाया सफैखागोन। जुदि इसोरनि परामर्शखौ लायाखैब्ला इसोरा नायफिननाय नङा एबा सेंनाय नङा आरो सोरगोआवबो हाबनो मोननाय नङा। बिनिखाय दायो मोजां सम मोननायावनो इसोरनि बोसोन मानिग्रा जा। आरो इसोरनि थिननायफोरखौ मानिग्रा जायोब्ला जोङो इसोरनियाव थाग्रा जागोन आरो इसोराबो जोंनियाव थागोन। बिनिखायनो गोथार बाइबेलनि बोसोनखौ सोलोंदो आरो इसोरनि हामजानाय जिउ खुंग्रा जा। बाइबेल फरायनाय हुदा खालाम, बबे मोजां बबे गाज्रि मिथिनो हागोन।